Noi guys, ang dayo kantalku hak kong share kina. Kantal gemen. Kantal gemen. Oi, hak dia. Kantal gemen jabong share na, gothau jaखांनानै. Share kina. Oi, ini hak dia. Kamu hak. नै guys, मोन आमथिसुवानि थाइजौ हानगासिनो जा। नै, खावसे। थाइबेसे सिरिखो? नै। दा आन्दायलाबायगोन। सिरनाय खन खानांगौमोन। बेयाव थांनो थांबाय। Baca gila. Liwat dia? Liwat murah dia. Nơi em phải ăn đuổi phun con này thầy bao đông khẩu. Ơi chiêu bảo con mình đừng bàn khẩu tới đi. Mà sai. Nơi bị chỗ này con mình. Nơi bị chỗ này con mình phải chứ mình đông đang số này biểu. Nơi bị chỗ nào? Này giờ. Đây sẽ ta leo nó xuống đây lại ta leo xuống một bản nữa con mình bà xịt khay. Thứ nhất thứ bài, em thấy. Ơi lại con mình bà xịt khay này lại thật xịt vậy. Cái số số này, cái số kia. Am di tangko kahai ni ko sedang tatan bai dalai ko ba kahai ni sang kana gudun ko sedang dalai ko ne. Ni la ni bang ne. Ni tang khabai tangnan ko thate. Bai ni bai tutur bodong mon. Ni bai tutur bodong ai ko ni fai. Mun bai. Buja sabai le. Đây là cái phơi thầy cho cô đang lên bài. Sang lên ra xe này. Anh chỉ đặt cái này hết không rồi. Hắn lú lạiกันนะฮะhắn lú lạiกันสูงขึ้นลูกกันเนี่ยสูงขึ้นสนีกันสนีมากเลยสนีไม่รู้กันไม่รู้ว่าเป็นยังไงวะสนีกันเลยอันนั้นคืออะไรสนีกันมึงไม่รู้สนีกันsudah rasa habis tuh guys. Này guys, mình biết hỏi phung ngọc con ở đây này mới năng. Còn ở đây plastic có sơn ở đây nữa. Thấy chưa hả? Thay ba đúng không? Hello logoफोर नै जों दिनै थाइजौ जानो नागिरदों आमथिसुवानि नामै ओमफ्राय बिनि ब्लगखौहाय आं सोलादों दे दिनै नै मा होनबावनांगौथाय ओरैनो सेसगोन ओमफ्राय नै बिथाङा रायखसा जागासिनो मोननैसो बियो जाबाय राबननि बिनानाव बे राबननि बिनानाव सिथा नामा होनलाय राबन बिनानाव रायखसि उसुरि मोजां गोसो होनानै नायदो आरोखि ना जायहा मोनजायाखै जायहा मोनजायाखै माने बेखौ नायनानै जादों बायदि सानना लादो आरोना थोरसि हाबाय आरोना जायखिजाया जों थोरसिसे हाबाय आरोना नै बिराद उदै बुंलायनाय जानोसै आरो जोंना बिराद गोथाव आरोना ओमफ्राय गेसाव गैया आरोना दिनै आमथिसुवा नालाय लोगोफोर नोंथांमोनाबो गाज्रि दामोनलायसै जों मिनिनायखौ जों बिराद मिनिबाय आरोना आमथिसुवानि थाखाय दिनैसो ज' थानो मोनदों नालाय दिनैसो जोङो बिराद ज' लोगो मोनलायदों आरोना गामिनि लोगोफोरा ओमफ्राय आंहाबो साख्रि मोनबाय नालाय लोगोफोर है आं नोंसोरखौ मिन्थियाखैना ओमफ्राय बिस्राबो दिनैसो सुथि मोनदों नालाय ओमफ्राय बिस्रा गासिबो दिनैसो सुथि मोनजोबदों आरोखि ना लोगोफोर प्राइभेटआवसो मावो आरो जोङो ओमफ्राय इसोरनिया प्राइभेटनो आंनिया सरकारि आरोना बिस्रा गरम बन्द मोनबाय ने दा नोंथांमोनहा नायदो नै बिराद मोजां लगायनोसै आरो जोंना सिनिबो लाबाय ओमफ्राय संख्रिबो एसे लाबाय ओमफ्य बानलु होआ मारो गाव जानो हाया आं बानलु जानो हाया आरोना लोगोफोर बेनिखायनो बानलुखौ होआसै ओमफ्राय नैबे बिथाङा सिनि जाया होनदोंमोन नोंथाङा नै बेयावहाय एसे लाफादो इलाय दङ ना बेखौ होदो बेनो जाया नै बेहा सुगार जायो नों जामारा आरो बे जानोसै माथो खालामबावगोन बेनो जाबाय सुगार जायोलै आं जाया होनलायनाया माथ्र' इयो ना लेपथारलै मानसिया एकदमबारे बे माबाया मानो दाबो सफैया माबाया रमायनाया नङा लोगोफोर आं नायनानैनो बिराद खुदै गलायबाय आरोखि ना ओमफ्राय आं नै बेखौ जाग्रोनो लुगैबाय आरोखि ना मादालि ना मा होनोथाय बेखौ थाइजौनि सिङाव थाग्राखौ बेखौ बेगर ना मादालि होनो आं बांद्राय मिथिया लोगोफोर नोंसोर कमेन्ट खालामदो आरोखि दायो थालिर बिलाइ लायनोसै ओइनो लोगोफोर ओमफ्राय नै बिस्रा न' गोदानबो लुदों आरोखि ना लोगोफोर नोंसोरनोबा खिथाखांदोंना खिथाखाङाखै आं खिथाना होबाय नै बेनो बिसिनि न' गोदाना कमप्लिट जासिगोन नै लोगोफोर दा थालिर बिलाइ हाननोसै आरोखि ना मोनहागोन दे ओइ लायनायखौ हानदो बेखौ बिराद गोजौ आरोखि लोगोफोर नै ओमफ्राय इयो माबाया हानग्राया एसे माबाना हायदोबना बिनिखायनो जाया आरोखि ना ओमफ्राय आं बारल'नानै हानो सानबाय आरोखि ना ए नै इहा माबा फाथिना लाबाय आरोखि ना सानल'खौ दंनायमोनबा आया आं बारल'दोंमोन आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय मोनहैयासै दे र' दे लोगोफोर दे थालिर बिलाइया बोरैबासिनो हागौ नै लोगोफोर आं बारल'नोसै ओइ मोनहाबाय लोगोफोर नै आङो नै लोगोफोर नायदो मोजाङै
आं बेखौ बारल'नानै हानबाय आरोखि ना लोगोफोर नै बेयो मोनहायाखै नै ओमफ्राय आं दा मोनहाबाय ओमफ्राय नै बेयाव हासबाय दानदो जबाय आरोखि ना गबाय नै आयो मोदैयानो जाला ओमफ्राय नै गाइस आं नोंखौ एसे मोजाङै देखायनो हागोन ओमफ्राय नै गथ'फ्रा माथो थाखुमाबायसो नै बिसोर आंनि फिसाफोर गोजा आरोखि ना लोगोफोर नै बिराद मोजां गोजा आंनि फिसाफ्रा नै माने बिसोर आंजों टिउसन लाजानो फैदों आरोखि ना लोगोफोर बिसोर आंजों टिउसन लाजागोननो ओमफ्राय लोगोफोर दायो नै थालिर बिलाइखौ सुनोसै आरोखि ना बे थालिर बिलाइया गुफुर थायोना बेखौहाय सुनोसै आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय नै कारेन्टबो गैयाना लोगोफोर बेनिखायनो नै दंखलखौनो एकदमबारे सानानैनो मेंगुलाय आरोखि ना लोगोफोर दैयानो गवा एसेबो kemarin tahu jangan cari nol, ayo mati nol nyabung lu nol, ayo kita sudah saya sendiri sana mendengar nol, nol jaga pas bisa kupai berong, apa nol sen berong, lebih sen ini berung hai naya habar nol, ini bisa nol sana, ini bisa habar nol ya, siap sana, ini dia sudah tidak nol, oke, ini dia kurang cari nol, lepas itu kalah sama kunci ini, nol lepas daya rano ready sampai nol, lepas nol jangan satu pra, bisa nol kena, mana yang jenis satu perkoling, pernah sampai, nol bibo. Bebe private dong mau guys. Ngapain lu gupur? Guys semua. Noi, deh. Noi guys, tadi satu perang kan deh. Noi bisa narik na guys menjenglah satu perang. Satu perkuling pernah jadi jeng sini hai. Oke nih bebe private dong mau narik na. Noi bebe. Oke yang nukum sini narik na. Oke betul sini udah sekolah nubai sedang narik na. Lu gupur. Legoper, saya senang ada. Noi legoper, nana. Noi legoper, bibi aku kecil tangber cina, bibi rawat nasi kusuar cina, guys. Noi, mama aku pun sekarang noi, karena itu guys, bepa di dunia yang kemar cina. Oi, nang semua tanang lam cibai. Kau ni present kan lang, oi, kau no mas ni, kau no. Noi, bisa nak kita seminar cina, ama kita kau lebar cina, bisari. Noi legoper, noi sanksi cina, sekarang sang ni nala cina, ang mau kimi cina. Nei, bet tadi lepas tu balon semua cina. Ang balon ni legar ni. Ang balon. Ayo, legoper. Ang mana? Sudah ni cuma beri video. Kita orang cina. Ambil nak gering mana nak kerja cina. Mada sama. Ambil yang dah ada kerja cina. Mana gering ber. Gering ber kerja cina. Bisa jeng. Hai tu kau leh dengan cina. Kau kan or. Hai tu kau leh dengan cina bisa deh sanjeng. Boleh. Ada kerja bayar aku tu ada kerja. Ada dah. Satu kau rencang. Aku nak. Ambil juga pergi ni bisa bonus bayar cina. Bye bye dah. Bye bye dah. Bye bye. Suruh leh. Tunggu dulu. Leh, ampai jeng kantor sama bayar cina. नोंथाङा खान्थाल मोनजाबावनानै माबायदि मोनदों आरोखि ना देहाखौ बिराद मोजां मोनदों आरोखि ना आमथिसुवानि नामै आमथिसुवानि दिनै मा मोनजाखो आरोखि ना नोंथाङा थाइजौ खान्थाल ओमफ्राय थाइजौ बेगर ओमफ्राय नोंहालाय मा मोनजाखो आरोखि ना आमथिसुवानि दा खान्थालखौ जाखांनानै आरो बेगरखौ एवजाबावगोन आमथिसुवानि बोखोदो इलाय इयो माथो दै माबाथार जि गोथाव मोनदों आरो ना नोंखौ जानोसै आरो ना जालाय buria betul lah, buria betul jalan. Bisa lebih kuda. Kemen kenar nih, bar. Tadi sampai mama jikan tadi tes.